खुलुमबाय आं उदांस्रि मुसाहारि बिटिआरआव रायजो राजानि जौगाथायनि खामानिया जिरायनानै थायाखै नंगौ बिटिआरनि गुबुन गुबुन जायगायाव रायजो राजानि जौगाथायनि थाखाय खामानि मावनाया थाद'नाय गैयै सोलिगासिनो दं थिग बेबादिनो बिटिआरनि 30 नं गरेसर बियाबनि बेन्दोंआव थानाय जारगामि दंगफारा गामिनि गोलाव सम हान्थामेलानि जेंनायाव गोग्लैना थानाय हान्थामेलानि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय बिटिआरनि सीएम प्रमोद बर' आरो 30 नं गरेसर बियाबनि एमसीएलए पवित्र कुमार बर'आ बिटिआर सरकारनि सीएम्स गुडविल मिशननि गेजेरजों लामा बानायनानै होनो थाखाय दिनै अन्थाइ खाम्फा बेखेवनानै होबाय बे अन्थाइ खाम्फा बेखेवनाय हाबाफारियाव एमसीएलए पवित्र कुमार बर'आ गावनि आखाइजोंनो बेखेवना होयो 30 नं गरेसर बियाबनि बेन्दोंआव थानाय जारगामि दंगफारा गामिनि रायजो राजाफोरा बेबादि गोलाव सम जेंनायाव गोग्लैना थानाय हान्थामेलानि जेंनाखौ सुस्रांनानै होनायखौ गोजोननाय फोरमायदों बेजों लोगोसे फोरमायबावदों दि प्रमोद बर'नि दैदेननाय इउपिपिएल सरकारनिफ्राय आलारि सोरां बिथांखिनि गेजेरजों 2 लाख रां अनसुंथाइ मोननो हानानै गोजोननाय फोरमायदों आरो प्रमोद बर' बिथांनिसिम साबायखर बावहरदों दिनैनि बे अन्थाइ खाम्फा बेखेवनाय हाबाफारियाव 30 नं गरेसर बियाबनि एमसीएलए पवित्र कुमार बर' लोगोसे इउपिपिएल दोलोनि गोबां दैदेनगिरिफोर आरो ओनसोलनि मावथि रायजो राजानि नुजाथिनायाव जानानै थाङो दिनै जोंनि गरेसर समस्तिनि सिङाव थानाय कावरबुवा प्राइमारिनि सिङाव थानाय जितु जारगामि दंपारा थांनाय जितु गामिनि गाहाय लामा बेखौ जोङो बिटिआर सरकारनि गुडविल मिशननिफ्राय जोङो लामा बानायनायनि मुङाव 1 कौटि रां मोननो हादों दा बेखौनो दिनै बेखेवनाय हाबाफारि लानाय जादोंमोन बे हाबाफारियाव मानगेदेर जोंनि गरेसर ब्लक कमिटिनि आफादगिरि मानगोनां देबजित ब्रह्म बिथाङा नुजाफैदों आरो जिल्ला आफादनि मानगेदेर राखान्थि नेहाथारि मानगोनां बानेश्वर नार्जारी बिथाङा नुजाफैदों आरो जोंनि ब्लक कमिटिनि मानगेदेर राखान्थि नेहाथारि मानगोनां कामिनिकान्त बसुमतारी बिथाङा नुजाफैदों आरो गामिनि गासै रायजोफोरा लैहोर लैहोर फैनानै बे हाबाफारियाव बाहागो लाफैदों आं बेनिखायनो गिबियावनो मानगेदेर चिफ सारा जे जोंनियाव 4 कौटिनि आङो 4 लामा हमदोंमोन 4 लामायाबो जानानै फैबाय बेनि थाखाय आं मानगेदेर बिटिआरनि चिफ बिथांखौ आंनि गोसो गोरबोजों बरायदों आरो बिथांखौ आङो साबायखर बावदों जिहेतु बिथांनि अननायजों दिनै बिटिआर नि सरकारनिफ्राय 46टा आंनि माने समस्तियाव लामा जाबाय बिनिनो माने गेजेराव 6 किलोमिटार 5 किलोमिटार 4 किलोमिटार 2 किलोमिटार 1 किलोमिटार 1200 मिटार बे रोखोमनि लामा जोंनि गरेसर समस्तिनि 13टा बिसिडिसिनि गेजेराव बे लामाफ्रा दङ बेयो माने सैथोथि दङ बेनिखायनो आङो सार बिथांखौ आरो फिन खेबसेबाव गोसो गोरबोजों बरायदों बिथाङा अननायनि जखनैसो जोंनि बे 52 गामि आरो 401 सुबायाव जे गाहाय गामिनि लामाफोर दङ बेजों जोङो जिहेतु 46टा लामाजों जों खामजोबनो हायाखै थेवब्लाबो जथेस्थ समस्या गाहाय गामिनि लामाफोरनि समस्याखौ जों सुफुंनो हादों आरो रायजो राजायाबो गोजोनथिखौ फोरमायदों बे हिसाबै देग्लायनि फैबाय थानाय बिसावखिथियाव बिथांमोना जोंनो गोग्गोमै मददथि होगोन होननानै जोंनो फोरमायदों आरो हिसाबै दिनैनि तारिखाव जायखिजाया जाथि जनगोष्ठीया गरेसरनि बिथिङाव जिहेतु 90टा माने बुथ कमिटि बेवहाय मोजां रोखोमनि भट मोननो हानायनि बिथिंखौ जोंनो फोरमायहरदों हिसाबै जोंनि गरेसर समस्तिखौ आं सानो जोङो उद्धार खालामनो हागोन बेनि गेजेरजों बेयाव बेलेग जितु दोलोनि बिजेपि बा बिपिएफनि दोलोआ जेबो माने खेरायनो हानाय नङा जिहेतु गरेसराव जों राफोदैनो दङ होनना सानदों आरो बेनि बेलायाव मानगेदेर जोंनि बिटिआरनि चिफनि जितु सरकार सालायनाय बे सरकार सालायनाया जिहेतु सान्थियै गोजोनथियै सारि बोसोरा माने जानानै थांबाय दा बेयाव खुनु जाथि जनगोष्ठीनि दाङाबाजि गैया अस्त्रनि खुनु दाङाबाजि गैया माने जाथि जनगोष्ठीफ्रा बयबो बरायनानै 26टा जनगोष्ठीनि जितु गाहाय समस्याफोरखौ भिजन डकुमेन्ट दिहुननानै राज्यपालनि आखाइजों बेखेवबाय दा बेनि फारसेबो गोजोनथिखौ फोरमायदों आरो बेबायदिनो माने जेरैबायदि जोंनि दैदेनगिरिफोर थैलांनाय जेरै बिर सिलागां बिनि मुङाव जिहेतु 40टा समस्या 40टा 5 कौटि स्टेडियाम लुफुंनाय आरो 40टा समस्तियाव गिबि मुंख्लं सुजित नार्जारिनि मुङाव अडिटोरियाम हल लुनाय बेफोर खामानिफ्रा जाबाय जिहेतु
बेनिखायनो गासैबो माहारियारिफोरा बेखौ बाख्नायदों आरो बेबायदिनो जेरै डक्टर भुपेन हाजरिकानि मुङाव अडिट'रियाम हल लुनाय माने स्वामी विवेकानन्द माने बिरसा मुन्डानि नामाव लुनाय राभाफोरनि जनगोष्ठीनि भवन लुनाय बेफोरबायदि माखासे रोखोमनि जाति जनगोष्ठीफोरनि मोजां रोखोमनि खामानि मावनाया जाफुंनायनि थाखाय रायजो राजाफ्रा माने इउपिपिएल दोलोखौ बरायनायखौ जों मोनदांदों आरो गरेस्वर समस्तियाव जिहेतु प्राय जनगोष्ठीफ्रा मददथि होनायखौ जों नुनो मोनदों। थ' दा जायखिजाया जोंनि आसाया जोंहा जिहेतु 90टा बुथ कमिटि दङ बे बुथाव जिखिनि माने नेम आरो नीतिनि गेजेरजों वुमेन इउथ आरो पेरेन्ट बडि बेनि गेजेरजों जोङो खमैबाबो 300नि बांसिन भट लाबोनायनि टारगेट लानानै जों खामानि मावदों हिसाबै जोङो एबारनि जितु गरेस्वराव जों खमबाबो 25निफ्राय 22,000 भट मोननो थांबाय थादों। दिनैनि तारिखआव 27,000 जानानै दङ। बेयावबो सोरबा थानाय थायै मोननाय मोनै हयथ' थांफिननोबो हागौ सासे सानैया आरो माखासेया फैफिननोबो हागौ हिसाबै जोङो गरेस्वरखौ माने जे देरहा होनो हानाया राफोद जानानै दङ होनना बुंनो हायो आरो पार्टियाव बेले बेजे गैया ब्लक कमिटियानो जा प्राइमारि बडियानो जा बिसिडिसियानो जा बुथ कमिटियानो जा जेबो माने बिदि बेले बेजे गैया टिकेटनि बेलायाव जोङो गासैबो एखे मदावनो नों मोनो आं मोनो जेबो बाथ्रा गैया जों बयबो तारमाने गासैबो माने दोलोफ्रानो निजा निजा मोनसे स्ट्रेटेजि थायो पलिसि थायो बे हिसाबै जोङो मानगदेब प्रमद सारा 18टा माने समस्तियाव जे फोसावबाय बिनिनो माखासेखौ बेयाव माने बे 18टा माने समस्तियाव पार्टी होनायनि खेथ्रआव माबाफोर माने जेंना जेंसि ओंखारो नामा बे बिथिंखौ एसे प्रथम पेज हिसाबै नायबाय आरो बिनि जितु माबाफोर गोरोन्थि गेना गोरोन्थि जानायखौ बिथाङा मोनदांसिगोन दा बेनिखायनो फार्स्ट पेज हिसाबै 18टाखौ होना दोननाया मोनसे मास्टार माइन्ड जादों आरो बेनि थाखायनो नेक्स्ट जितु सेकेन्ड पेज फैगोन बेयो साक्सेसनि सायाव साक्सेस जानाय लामायाव दोङो आरो टिकेट जिखिनि 18 जना मोनबाय आंनि गोसो गोरबोदों बिथांमोनखौ आं बरायदों आरो जायफोरा केन्डिडेट मोननो हादों बिथांमोना साफा साफा राफोद दैदेनगिरि आरो बिटिसि सुक्ति खालामनाय बिटिआर सुक्ति खालामनाय दैदेनगिरिफोरानो दोङो आङो बेनिखायनो सरकारा फैफिननाया खाथां जे बिटिआरआव इउपिपिएलआ बेयो 100% सैथोथि दं। 30 नं गरेस्वर समस्तियाव दिनै काउरुबा भिसिडिसिनि सिङाव जि गरेस्वर समस्तिनि बेन्दोङाव जि आं गिबियावनो प्रमद बर' सार बिटिआरनि चिफ बिथांखौ आं गिबियावनो साबायखर बावदों आरो जि दिनैनि जि मोनसे लामा बेखेवनाय बियो गोलाव बोसोर जिहेतु हान्था मेलानि थाखाय जोबोद माने उसुबिदायाव गोलैयोमोन दा बेनिखायनो दिनै जि गुडविल मिशननिफ्राय जोंनि प्रमद बर' सारनि अननायजों दिनै गिबिसिनै बे लामाखौ बेखेवजेननाय जायो दा बेनि गेजेरजों आं बेखौनो फोरमायनो लुबैदों जि समाव 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जि बिटिआर सुक्ति जानायनि उनाव जि गरेस्वर समस्तिया मोनसे बिभिन्न जाति जनगोष्ठीजों गोरोबनानै सोलिनाय मोनसे समस्ति जाय समाव थांनाय गोलाव समाव गोबां दाङाबाजिनि गेजेरजों जोङो सोलिनानै दङमोन दा नाथाय जि बिटिआर सुक्ति जानायनि उनाव प्रमद बर' सारनि जि डायनामिक लिडारनि जि माने थांखिखौ लानानै खामानि मावनाय बेवहाय दिनै थारैनो बे ओनसोला जोबोद जौगानो हमदों जायनि जाहोनाव दिनै गरेस्वर बायदियाव थांनाय 70टा बोसोराव जिहेतु जोङो बेबायदि सिसि ब्लकनि लामा जोङो नुनो मोनाखैमोन नाथाय नैबे समाव जिहेतु गरेस्वर समस्ति हिसाबैनो जोङो मोन 44टा लामाखौ मोननो हानाया माने बेयो जोंनि थाखाय जोबोद माने गोजोनथाव बाथ्रा होननानै बुंनांगोन दा बेखौनो बुंनो लुबैदों दिनैनो नैबे समाव जि इउपिपिएल सरकारनि दैदेननाय बा प्रमद बर' सारनि जे खामानि मावनाय बेयो दिनै मोनफ्रोमबो जाति जनगोष्ठी जिहेतु बिटिआरआव 26टा जाति जनगोष्ठीया जोङो रायजो जागासिनो दङ जाय मोनफ्रोमबो जातिखौ दिनै समानै दावगालांनायाव दिनै खामानि मावगासिनो दङ दा बेखौ लानानै जोंनि ओनसोलाव माने मुस्लिम माने जनगोष्ठीया सेकेन्ड लार्जेस्ट बर'आ फार्स्ट लार्जेस्ट आरो बेबायदिनो एसामिस सरनिया बाङालि गासैबो
हारि माहारिनि सुबुंफोरा दिनै जि इउपिपिएलनि दैदेननाय प्रमद बर' सारनि जि नेतृत्व बेखौ मोजां मोननानै जोबोदैनो लैहोर लैहोर दिनै ओंखारबोदों आरो बेखौनो बुंगोन दिनै थांनाय समाव जि मोनसे अखान्थि सृष्टि जानायखौ दिनै नैबे समाव जि मोनसे मानब सम्पद बनायनायनि थाखाय जि मोजां मोजां आसनि लानाय बेफोर गासैबो माने थांखिफोरखौनो दिनै जोंनि बे गरायसर ओनसोलनि रायजो राजाफोरा माने बरायनानै लादों आरो बेनिखायनो बुंदों दिनै जिखिनि खामानि मावनो लानाय बेयो अराय समबो जोंनि सुबुं माहारिनि थाखाय बाख्नायजाथाव खामानि आरो फैबाय थानाय समाव जि मोनसे गिदिरथार थांखि जि बे ओनसोलाव 26टा जाथि जनगोष्ठीया जों अराय समबो माने खौसेयैनो खामानि मावलांगोन होननानै जोङो दिनै प्रतिश्रुतिफोरखौ जोङो मोनदों बेनिखायनो आङो नैफोरबादि समाव दिनैनि जि खामानि मावनाय आङो तामुलपुर जिल्ला इउपिपिएलनि सासे माने बिबानगिरि जानानै आं जोबोद गोजोननाय मोनदों जोंनि जार गामियाव बहुत बोसोर जाबायमोन लामाखौ नांबाय थादोंमोन लामाया जायाखैमोन नै दिनै इउपिपिएलनि माबायाव जोंनिया दा जाना फैबाय सिसि ब्लक दिनै जागायजेनबाय दंफारा जार गामि थांनाय लामाखौ जितु लथिबारिनिफ्राय रङिया लथिबारिथिंनिफ्राय फैनानै नै गखाय गामिनिफ्राय जोंनि दंग'फ्रा जार गामियालागै जार गामि दंग'फ्रालागै जोंनिया लामाया दिनै माबा खालामबाय आरो उद्घाटन खालामबाय आरो थांनाय बिदि खस्थ'यै सोलिबोबाय जोङो हाब्रुयै दैब्रुयै मुबा गारि लाना थाङो साइकेल लाना थाङो लामा दब्राव गोलैलाबायोमोन दिनै नै दा उद्घाटन खालामबाय आरो दायो जेथु रायजो राजाया दिनै गोजोननाय मोनबाय आरो प्रमद बर' सारखौ जों साबायखर बावबाय बेखौ लानानै जों सारखौ हानो थाखाय नोंथांमोननि गामिनिफ्राय माबोरै मदद खालामगोन गासैबो जों रायजोफोरा माबा बिनि खौसे जानानै माबा होनांगोन आरो भट होनांगोन आरो नोंथांमोननि जोंनि गामिया दिनै बियो प्रमद सारनिफ्राय आलारि सोरांनिफ्राय 2 लाख मोनबाय मन्दिरनि नामाव मोनबाय आरो थानसालि लुनायनि नामाव आरो फिलिं बेबायदि आरो दायो आरो लामा जाबाय थांनाय 7 बोसोराव बा बिपिएफनि सरकार सालायनाय समाव नोंथांमोना जों जेबो मोनथ'आखैमोन आरो थांनाय 7 बोसोराव अन्थाइ बाला एसे गारना होदो लामायाव थोजासे जाया बेनोमोन आरो